आङो मोनसे जोंनि थिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे फोसावहरनो नागिरदों जे जोंनि थिपकाइ ओनसोलनि सासे समाज सिबियारि मोनसे समनि बर' फरायसा आफादनि थिपकाइ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि मानगोनां निरेन्द्र ब्रह्म बिथाङा थांनाय 10 साननि आगोल जे रुंसारि जानानै थांबाय। दा बिथांनि जे हाबा मावनाय जे हिस्ट्रि जारिमिन बे जारिमिनखौ जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे अरायसम जोरनानै थानाय बायदि जोङो मोनसे राहा लामा लादों। बे राहा लामाखौ नोजोर बोनानैनो जोङो बिथांनि मुङाव गांसे बिजाब दिहुनदों। आरो बेल' नङा, जोङो थिपकाइ ओनसोलाव थानाय जायफोर बिबानगिरि बा समाज सिबियारि बिथांमोनहा गाव गावनि मोजां समखौ बावसोमनानै समाजनि एबा हारिनि जाथिनि खामानि मावलांबाय, बे बिथांमोननि जिउ जारिमिना जाहाथे जोंनि गेजेराव गोजों जोंनानै थायो, बे उद्देश्यजों जोङो बिथांमोननि मुङाव माने बिजाब दिहुननाय हाबाफारिखौ जों थांनाय 2 बोसोरनि आवगायनिफ्रायनो जों जागायजेनबोदों आरो जोङो जागायलांबाय थागोन। जोंनि ओनसोलाव जायखि बिथांमोनहा माने समाजनि बा हारिनि जाथिनि मावनानै जिउ गोमालाङा मानो, बिथांमोननि मुङाव जों बिजाब दिहुननानै बिथांमोननि जारिमिनखौ जों बुथुमनानै दोनगोन आरो बिथांमोननि साफ्रोमनिखौबो जों बुथुमै मोनसे समाव मोनसे बिनि बैनि ज' खालामनानै मोनसे गेवलां बिजाब जों दिहुननायनि जों थांखि लादों। जाहाथे इयुन जोलैनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा एबा सिख्लाफोरा बै समनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, बै समनि जाथिनि हारिनि नांनाय बेफोर खामानि मावलांनायफोरखौ इयुन जोलैफ्रा मोनथिनो मोनो। जों बे उद्देश्ययैनो जोङो बे थांखिखौ लानाय जादों। बिथां गेदेमानि जिउ जारिमिननि सोमोन्दै सुंद'यै बुंनो हागोन ना? बिथाङा मा मावो? बिथां गेदेरमानि जिउ जारिमिन होननानै बुङोब्ला बिथाङा थिपकाइ ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। मोनसे समाव बियो फरायसा आफादनि गोख्रों बिबान लानानै बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियावबो गोख्रों बिबान लानानै बाहागो लाबोदोंमोन आरो जोंनि ओनसोलनि जाथिखौ मोजां मोननाय मोनफ्रोमबो हाबा हुखायावनो बिथाङा बाहागो लायोमोन आरो जाथिखौ दैदेननाय, हारिखौ दैदेननायाव बिथाङा अरायबो गोख्रों बाहागो लाग्रा सासे मैखोम सुबुंमोन। थैनाय समसिमाव बिथाङा माखासे राजनितिक दोलोआवबो थानानै गोख्रों बिबान लानानै प्राइमारिनि आफादगिरिनि बिबान लानानै मावबोदोंमोन। थैनाय समसिमावबो बिथाङा राजनितिक हान्जायाव दंमोन आरो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि बिथाङा मावबोदोंमोन। थांनाय 2016 सननिफ्रायनो 2016 सननिफ्रायनो बिथाङा राङामाटि समबाय समितिनि चेयारमेननि बिबान लानानै मोजाङै मोजां सामलायबोदोंमोन। सामलायबोबाय थानाय समावनो नैबे 2023 सनाव अबथिरा गावनि देहायारि हालोदाव बियो गावनि जिउखौ अरायसम गावनि फिसा 3 आरो बिदा फंबाय जाथि खुरमा बाय बाहागिखौ नागारनानै बियो अरायसमनि थाखाय जोंखौ नागारनानै रुंसारि जालांबाय। दा जोङो बिजाब लिरनायनि उद्देश्यआ बेनो, जाहाथे बिथां गेदेरमानि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आरो बिथांनि हाबा मावनाय, जाथिनि खामानि मावनाय, बियो अरायसम बिथांनि जारिमिना मोनसे जारिमिन गोजों हाथरखि बायदि जोंनानै थाथों होननानै जों आसा खालामो। निरेन्द्र ब्रह्मनि सारादुखौ जों दिनै दुखुजों फालिबाय। निरेन्द्रनाथ ब्रह्म होननाय सासे गथ'आ मोनसे समाव आंनिनो छात्रमोन आरो बे गथ'आ छात्र समनिफ्रायनो जनसेबायाव बारसोमनाय गथ', जिउ दान होनानै बहुद समाजनि खामानिबो मावबोदों। गैयाल'ना बिथाङा सागरफारायाव ध्यान चन्द्र ब्रह्मनि फिसाला, 3थि फिसालामोन आरो बियो फरायनायावबो जोबोद मोजां गथ'मोन आरो जेरैबो आखा फाखा, जेरैबो बारग'सारनाय गथ'खामोन। उन्दैनिफ्रायनो नुबोनाय जादोंमोन आरो बे गथ'आ दिनै इसोरनि जिनाखि लीला खेला, बे लीला खेलाखौ बारग'नो हायैयाव बिथाङा जिउ गोमानांबाय। बेनि थाखाय दिनै बे समाव रायजो राजाखौ लानानै जोङो बिथांनि जिउ जारिमिनखौ जोबोद दुखुजों घटना। बिथाङाबो थिपकाइ आन्चलिक एबसुनि एक नम्बर दैदेनगिरिमोन। बायदिसिना बिबान लानानै बिथाङा बे समाव बहुद आन्दलन समावनो बिथाङा बर' हारिनि खामानि, बर' हारिनि आन्दलनाव बे बारसोमदोंमोन। बे निरेन्द्र ब्रह्मआ दिनै खम बैसोआवनो गोमालांनायखाय बिथांनिसिम दुखु आं फोरमायदों। इसोरा बिथांखौ सोरगोआव लाहैथों बेखौ बुंजोबबाय। आरो एबसुनिल' नङा, बिथाङा बे समाव थिपकाइआव गिदिर सभा समिति जालांदों। ट्राइबेल संघनि रुफालि जयन्ति जालांदों आरो बेनिफ्राय बेवहाय साहित्य सभा जालांदों, सेन्ट्रेल साहित्य सभा आरो डिस्ट्रिक्ट एबसुनिबो बेवहाय कनफारेन्स जालांदों। बायदिसिना
साखियाला बर' साखियाला आफादनि प्रथम बहाय माबा जादों जेरावहाय कनफारेन्स बे कनफारेन्सआव बिथाङा दायित्व लादों साहित्य सभायावबो दायित्व लाबोदों आरो बेनिफ्राय ट्राइबेल संघनि रुपालि जयन्ती 2000 मायथाइ बे समावबो बिथाङा दायित्व लानानै बिराद खामानि मावबोदों बेनि अनगायैबो बिथाङा बर' साहित्य सभानि आनसलिक अफिस ओमफ्राय जोंनि पर्बतजरानि मोनसे पर्बतजरा डिस्ट्रिक्टनि माबायाव बिथाङा अहरह मावबोनाय रेकर्ड दङ बिथाङा मालाय बायदि बिबान लुबैया खिन्थु बिथांनि मावनाय दांनायखौ नुनानैनो रायजो राजाफ्रा बिथांनो गोबां बिबान होबोदों बे बिबानफोरखौ बिथाङा सोरखिनानै दिनैहाय जोंनि गेजेराव बर' जाथिनि गेजेराव जोंनि समाजखौ दैखांनो थाखाय समाजखौ फोजाखांनो थाखाय बिथाङा जिउ दान होनानै बिथाङा गियाना गोबां हाबा मावनानै दिन्थिलांदों खम समनि गेजेरावनो बिथाङा जिउ गोमानायखाय जों बिथांनि सोमोन्दोखौ फोरमायो बिथां बायदिनो बे जोंनि गेजेराव जेनाखि जों हाग्राबारिनिफ्राय बेबायदि मावथि ओंखारदों पर्बतजरानिफ्राय बेबायदिनो गोबां जायगायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव मोजां मोजां मावथिफोर दङ बे मावथिफोरनि दारैनो बर' हारिया जौगागासिनो दं आरो जोंनिफ्रायबो निरेन बायदि सासे मावथि जोङो मोनबावगोन जों बेखौ सानदों आरो बिथाङा बिराद मोजां मोनसे सदिसरनि मानसि खुनु दावराव दावसि गैया नंगौ खोथाफोरखौ बे फ्राद फ्राद बुङोमोन राव सोरबा गाज्रि मोननाय मोजां मोननाय बेजों खोथा गैयामोन बिथाङा सैथोजों लामाजों थाबायनानै अराय सम समाजनि हाबा मावलांनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ अराय सम बावनो हानाय नङा आरो निरेन ब्रह्म अराय सम जिउ गोलावै इसोरनि खाथियाव थांनानै थाहैगोन बेखौनो हांख्रायो आं बिथांनि जिउ जारिमिनजों मोनसे सोमोन्दो गोनां मोनसे दिनैहाय बिजाब बेखेवबाय मा बुंगोन बे समाव नोंनि आखाइजोंनो बेखेवना होबाय आंनि आखाइजों बेखेवनो मोननायनि थाखाय आङो जोबोद देरगानाय मोनदों खारन एसे गिदिर मानसि एसेबां समाज प्रिय मानसि समाजनि मावथि मानसिखौ जोंनि बे जायगायाव आं बायदि गोबां मानसिफोर दङ गोरों गोराफोर दङ बे गोरों गोराफोरखौ लेंहराजासे आंखौ लेंहरनानै बेखेवहोदों आरो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै आङो सारा पर्बतजरानि रायजो राजाफोरनि सिगाङाव दहाय बुंखांबाय आरो बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङावबो बुंनानै आं फोसावनो गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट फ्री सीट कभार 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।